रंजादो बयबो दे मोसादो बयबो दे गोदान बोसोरनि बयबो खनसे हेलो लोगोफोर आरोबाव आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान मिउजिक भिडिअनि आपडेट लाना फैलायबाय। नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नाय, होमबासो मिथिगोन माबे चेनेलाव हगारदों। बे भिडिअनि टाइटेलानो जादों रंजादो बयबो दे। नोंथांमोना बे भिडिअखौ नायाखैबा नायनो हागोन। बे भिडिअनि लिंकखौ आं डिसक्रिपशन बक्सआव होना दोनगोन। बिथांमोना बे एलबामखौ रिलिज खालामबाय। नोंथांमोना बिथांमोननि इउटिउब चेनेलाव थांनानै नायनो हागोन। आरो आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामनानै